खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं खौथि खौथि रां बाहायनानै गुबुन हानजानि दैदेनगिरिफोरखौ बायग्रा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा सांग्रां जादों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। थाबैनो पुलिसनि आखायाव गोग्लैनो हासिगौ इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा। बे समाव नोंथांमोननिसिम बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों मुलुगनां बड' निउसआ। थाबैनो पुलिसनि आखायाव गोग्लैनो हासिगौ इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा खौथि खौथि रांजों गुबुन हानजानि दैदेनगिरिफोरखौ बायमारो नामा? जौगानायनि मुङाव हरनाय भारत सरकारनि रांखौ सुबुंफोरखौ बायनायावनो खौथि खौथि रांखौ बाहायगारदों नामा इउपिपिएल सोरखारा? बे गोनां बाथ्राखौ बुंथिदों बिपिएफनि स्टार केम्पेइनार कास्टम बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि बावैसो ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय इउपिपिएलनि सासे चेयारमेननि खौथि खौथि रांनि सायाव उन्दुनाय आरो बावैसो बिएसइउनि लेङाइ आफादगिरिया इउपिपिएलआव जयेन जानायनि उनाव एन्थनी नार्जारीनि खौथि खौथि राङाव उन्दुनायनि फट'फोरा भाइरेल जानायखौ इलेक्सन कमिसननो बिजिरनो थाखाय FIR होनाय जाबाय होनना बुंथिदों कास्टम बसुमतारी बिथाङा। नैथि रादाबाव दं बिसमुरिनिफ्राय सरलपारा थांनाय लामाखौ थाबैनो बानायनाय जागोन। बङाइगावनिफ्राय बासुगाव जानानै क'क्राझार फैनाय लामायाव सम्भाबथि दैमानि सायाव RCC दालां लुफुंनानै होगोन। बे बाथ्राखौ बुंदों मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि लकसभा बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो बिटिआरनि CM प्रमद बर'खौ लोगोआव लानानै बिसमुरिनिफ्राय सरलपारासिम मटर साइकेलजों थांनानै लामाखौ नायगोन होनना फोरमायो। मैया क'क्राझार जिल्ला सालाखाथिनि कालिफुख्रियाव एनडिनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै माखासे गोनांथार जौगाथायारि खामानि मावनायनि रादाय होयो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। थामथि रादाबाव दं NDA 70 एबा 75 जौखोन्दो भट मोननानै देरहासार जागोन होनना फोरमायदों क'क्राझार लकसभानि बिजाथि मानाव गेदेर जयन्त बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि 17 बोसोराव BPFआ जेबो मावनो हायाखै, नाथाय इउपिपिएल सोरखारा 4 बोसोराव गोबां बिथांखि फोसावदों, जेरै माइनाव सोरां, आइ बिथांखि, आलारि सोरां, गियान सोरां बायदि बायदि। मख'नो गोनां बाथ्रा दि BPFआ 15 बोसोर सरखार खुंनायाव गोबां फसंथानफोर गायसनदों, जेरै बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार, CIT क'क्राझार, इन्जिनियारिं कलेज क'क्राझार आरो गोबां बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों आरो बे बाथ्राखौ बयबो रायजो राजाया मिथिगौ। नाथाय इउपिपिएल सोरखारा बे 5 बोसोर सरखार सालायनायाव गंसेबो इउनिभारसिटि आरो गंसेबो बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनो हायैखौ नुना फोथायनो गोब्राब मोनदों होनना रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मैया मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लानि थुइबं दालाइ खोन्दोनि सालबुंगुआव थानाय स्टेट बेंक अफ इन्डिया एबा SBI नि मोनसे दालाइखौ 5 हाथियार गोनां सुबुंफ्रा लुथिनायनि नेरसोन महरै 5 हाथियार गोनां सुबुंफ्रा लुथिना लाङो। बे जाथाया बृहस्पतिबारखालि बेलासिनि 2 रिंगासोआव साननि सोराङाव जादोंमोन। ब्रान्स मेनेजारआ पुलिसनो होनाय रिपर्टनि बायदिब्ला 5 हाथियार लानाय सुबुंफोरा मटर साइकेलाव फैदोंमोन, मोखां मास्कजों गावसोरनि सिनायथिखौ दोनखोमादोंमोन। हेलमेट गाननाय सासे सुबुङा नोगोद 15 लाख रां लानानै खारखोमादोंमोन। गावसोरनि पिस्तलफोरखौ दिन्थिनानै बिसोरो गोख्रैनो नोगोद रां काउन्टारखौ लांदां खालामो। दालालनि रांजों लोगोसे रां दिहुननो आरो जमा खालामनो फैनाय कास्टमारफोरनि माखासे बाहागो लायो होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।